मा जागोन ओमफ्राय मैदोमा नोंनि न'आव मानि थाखाय मोनफैनाय दे खेबसे खोन्थादो। एलबामाबो देन्जारसो आरो मा होनदो दानो सफैनाय नङा दा एलबामा दानो मोनफैथ'नाय नङा दा मथा मथि आङो फैनानै आन्दायफैबायसो आयं माबायाव मोगथांनि न'आव नैबे बाथौआनो सोनाब हाथिंजायसो जानानै दं आंनिया खोनादो नैबे जाहैबाय आयं ना माबानि मोगथांनि बिहावसो ना ओमफ्राय खबर मोजां। मोजां। आङो माने मोगथांनि न'आव फैबाय आरो ना मिथिबाय मोगथां एक्टरनि ना मा होनो आयं नै रायजो राजा नोंथांमोन नैबे मोगथांनि गारि दोनग्रा आरो नैबे मोगथांनि न' आरो ना आं आन्दायदों दे खिन्थु माने साना थारमाने सोनाबासो ओंखारबाय दं आंनिया माने नै नोंथांमोना नायदो नै देन्जार हेभि माने न'फोरा नाय सिथ्ला माने प्लास्टार गोजा नुवाखै दा हाबबाय नै इदि मा खालामदों नायनि मोगथाङा हाबबाय सिङावहाय ओमफ्रायसो नै न' सिङावहाय नै खनजिताजों आंजोंनि माबा जागासिनो आरोना माबायावहाय मा होनो टिभियावहाय मोगथांनि टिभियावहाय खनजिताजों आंजोंनि मा होनो बेवहाय रिल्स भिडिअ सोलिबाय दोङो आरो ओरैजाय हाबबाय आङो बोरो मानसियालाय ओइ मोगथां मोगथां मा संदों आसोला नै माबायावहाय माबा माबि संदों बियो माबा माबि संबाय आरोना मोगथाङानो संबाय दोङो चिकेनजों जोगोनारजों संगोन आरोना दायो मानसिया बहा खारखो ओइ मोगथां बहा बहा खारखोलै आसोला नुदों खम सालु मानसिया नै जोंना बिथाङा मा संनो नागिरदों मा संगोन दिनै चिकेनजों माजों मोनलाय माबा मा होनो जोगोनारमोन जों ना हा लकेल चिकेन जोगोनार ओमफ्राय लकेल भात केरेला। चिकेन जोगोनार भात केरेला दा नै बिथाङा हिनजावबो गैला हिनजाव गारखांबाय दिनै। हिनजावा गारनानै थांबाय न'आव थांदों बिमा बिफानि न'आव थांदों दानिसो थांदों मा जागोन ओमफ्राय मैदोमा नोंनि न'आव मानि थाखाय मोनफैनाय दे खेबसे खोन्थादो। माबा एलबाम बानायनोलै। एलबाम गारनोसो। एलबामाबो देन्जारसो आरो मा होनदो दानो सफैनाय नङा दा एलबामा दानो मोनफैथ'नाय नङा दा मथा मथि थाब रिलिज होनो। थाब रिलिज होनाय नङा दायो माने मोगथां बायनावहाय मानो आङो एलबाम मोनसेनि थाखाय फैदों मोनथिबाय दानो नुनाय नङा नोंथांमोनहा उनावहाय नुगोन ना मा होनो दायो जोंबो गुवाहाटि खारसै दसे उनाव नामा आङो दायो दंफैयो जाहैबाय मोगथां सारनि न'आव दै नै नायलाय अबस्थाफ्रा नाय ना देन्जार नै बाउन्डारि होजोबखानाय नै नुवाखै न'फ्रा माने बिथांना माने टाउन खाथियावथ' राङापारा टाउन खाथियावथ' नङा ओंखायनो नै वाल जोबखा बाउन्डारिफ्रा आरोना नै बेफोरबायदिनो नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना नै बेनो मोगथां भाइनि न' जिखुनु जाया गुवाहाटि थांगोन जोङो दा दसे थानानै मैया फैदोंमोन ओमफ्रायसो गुवाहाटियाव खामानि ओंखारब्रबदों आरो फैफिनगोन आरो गाबोननो फैफिनगोन ओमफ्रायसो बेनो नुबाय थागोन नोंथांमोनहा ब्लगखौ जिखुनु जाया संबाय दङ ओरैजाय ओंखाम जानानै ओंखारनोसै बिराद मोजां ओंखाम ओंख्रि संनो रोङो जोंना भाइया थारमाने मिथिबाय ना हेभि सङो जाहांबाय नै जाहांबाय जाहांगासिनो दङ।